नैबे देग्लायनि 2023 आरो 24 बोसोरनि आरोबाव जोङो मोनसे लिस्ट दा प्रिपेयार खालामगासिनो दङ 4,000 सेल्फ हेल्प ग्रुप गासै 4,000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो एनादार बिथांमोननि फार्स्ट किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ दा आं मुंख'नो थांबा आंथ' सानसुमा खुंगुर बसुमतारी सारखौ जोबोद गोरों होननानै आङो रेसपेक्ट खालामबोदों जोबोद गोरों जोबोद एक्सपिरियेन्स गोनां जोबोद माने मोजां मानसि होननानै आं सानबोदोंमोन नाथाय बिथाङा मा जे रोंजोबा मिथिजोबा नैबारसो आं मिथिबाय एबार रावनिबो लावथि बुजायालासिनो रेल रख' खालामालासिनो हाइवे ब्लकेट खालामालासिनो क'क्राझारा जे दिनै एसटि समस्ति जाफिनदों 9थाल' समस्तिजोंनो 9थाल' एमएलए समस्तिजोंनो क'क्राझारा दिनै मोनसे एसटिफोरनि रिजार्भ एमपि समस्ति जाफिनदों बिथांमोना बिपिएफ हान्जानि दानि दैदेनगिरिफ्रा थांनानै लिरनानै होबोबाय जे बे जायगानि रिजार्भेशननि स्टेटासखौ सोलायनाय जानाय नङा होननानै खुलुमबाय गिबि गिबियावनो बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी लोगोसे आं सुजुगिरि बे समाव जों दिनै समावहा गोबां बाथ्रा सावरायनो थाखाय बयजोंबो सिनायजानाय एबा गोलाव समनिफ्राय माहारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय नांबोनाय बिथां सासे आलासि लाना फैदों बिथाङानो जाहैबाय आथिखालनि राफोद एबा बयजोंबो सिनायजानाय एबा डायनामिक राजखान्थिगिरि दैदेनगिरि आरो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादावहा थाबोनानै बर' हारिनि खामानि मावबोनाय बिथां राजु नार्जारी बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लियावहा गिबि गिबियावनो बरायनाय जाबाय खुलुमबाय रायजो राजाफोरखौ बे समाव जों बिथांजों दिनै आथिखालनि बर' हारिनि माखासे गोबां जौगानाय खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेफोरखौबो जों बिथांजों सावरायगोन लोगोसे आथिखालाव सोलिबाय थानाय आरो आथिखालावहा राजखान्थि हिसाबै बिथाङा माबोरैहाय खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय समावहा बिथाङा माबोरै खामानि मावनो थांखि लादों बर' हारिनि थाखाय BTRनि थाखाय गासैबो हारि माहारिनि थाखाय माबोरै जौगानाय खामानि मावनो थाखाय बिथांमोना थांखि लादों बेफोरखौ मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै जों दिनै सावरायनो सानगोन दा गिबियावनो जों नोंथांनियावहा जों माखासे सोंथि सोंगोन दा गिबियावहा जों दिनैनि समावहा राजु नार्जारी होनना बुङोब्ला जोंनि BTR हालामावहा सिनायै रावबो गैया दा आथिखालाव नोंथाङा गोलाव सम बर' हारिनि संग्रामावहा थाबोना खामानि मावनाय फैयै दिनै मोनसे राजखान्थि हान्जायावहा सासे गोख्रों दैदेनगिरि महरै बिबान लाबोदों नोंथाङा सासे UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि हिसाबै दा नोंथाङा दिनैसिम बे समहालागै माबोरै सफैखो राजखान्थिजों लोगोसे नोंथांनि जिउ जारिमिनखौ दसे सम फोरमायबा गोजोननाय थागोन आंनि जिउ जारिमिननि बागै सोङोब्ला आं जोनोम मोन्दोंमोन बामुनखुरा होननाय मोनसे फिसा गामि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय गोसा खामानिखौ दोनथ'नोब्ला दसे सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों रायजो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BAनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन